guys खुलुमबाय बेरेफुं समनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय स' बिनि मोनसे ब्लग बानायनो नागिरदों स' ब्लगआनो जाहैबाय PMAJY नि प्रधानमन्त्री आवास योजना न'खर जायफोरा थालांबाय स' बिथांमोननि थाखाय स' आं दायो मैया हराव सासे आदाया खबर होबाय जे गाबोन 10टासोआव इदि मिटिं दं एबा पन्चायतनिफ्राय मानसि फैगोन बेयाव जाय नोंसोरनि गामिनिफ्राय जायब्रा न'खर थालांबाय बे सरकारि न' मोननायनिफ्राय बिथांमोनखौ जाहाथे खबर होनानै बैयाव थिननांगौ लिस्ट बानायनांगौ होननानै सार्भे खालामगोन होनदों स' बेखायनो आं खबर होनो थांनो ओंखारदों मानो होनबा जुदि आं थाङाबा बिसोर थालांनोबो हागौ बायसान्स आं खबर होबा बिसोर मोननोबो हागौ स' बेखायनो मानसिनि दायित्व खबर होनाय स' गोबां खामानि दं थेवबो बेरेफुं समावनो गावनि खामानिखौ दोनथ'नानै दा आं गामि गिदिंगोन जायफोरा थालांबाय बिथांमोननि न'खौ हायोबा एसे दिन्थिनो नागिरगोन आरो मोनसे खोथा आं राजनितिकनि मानसि नङा आङो जास्ट बे आदाया खबर होबाय खबर होगोन मानो होनबा आं राजनितिकजों लोब्बा गैया स' बाखि माखासेफोरा गामियाव सोरबा दं नाथाय आं नङा दासिमहालागै दायो स' बेखायनो गामियाव जाहाथे जाय न'खरफ्रा नोंसोरखौ दिन्थिगोन एसे हायोबा भिडिअ क्लिप नङाबा फट'बाबो जों नोंथांमोना नायबाय था जायफोरा थालांबाय स' बिसोरो मोननायनि मोन्थाय दंना गैया स' आसा खालामबाय निसै नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै स' नोंथांमोना सानो नाङा जे गामिसरा राजनितिकनि मानसि बेखायनो बिदिनो गिदिंबाय थादोंना आं जेबो नङा जाहाथे एसे दिन्थिनो नागिरदों मानो होनबा ब्लग हिसाबाव आरोना नोंथांमोना नायनो हागोन स' रायजोफोर नायबाय था नै न'खरसेया फार्स्ट न'खरा बेनो दादिनि नामा मा होनो बिरेन बर' लिरो ना बिरेन बर' लिखे এইটো প্ৰথম ঘৰ গতিকে দেখাই যাম এনেকৈ नै आबैयाबो सरकारि न' मोनाखै बे जाबाय 2 नम्बर बे आलादा थायो बिसोरो बेखायनो आबैया हारसिं थायो स' बेखायनो आबैखौबो दिन्थिबाय नै न'फोराव अबस्था गैया एकदम दे होमबा जाबाय बे 2 नम्बर रमेन बर' न' जाबाय 3 नम्बर न' बियो बेनो नै रायजोफोर बे जाबाय 4 नम्बर न' नै आबैयाबो मोनाखै सरकारि न' आबै सरकारि घर লাগে না লাগে ন এতিয়াও পোৱা নাই ন ইয়া ঘৰৰ ইমান অৱস্থা বেয়া দে आं जायखिजाया खबर होबाय মই खबर দিলো আপোনালোকে যাব খবৰ ল'ব দেই দে नै ধীৰেন बर' 5 नम्बर बे आबैनिनो फिसाला बेबो हाबा जानाय आलादा जाबाय थादों बिसोरो नाथाय सरकार हिसाबाव मोननांगौ नै रायजोफोर बे जाबाय 6 नम्बर न' बिसोरबो एकदम मोननायनि अधिकार दं आरो स' बेखायनो दिन्थिबाय आं खबर होनायनि थाखाय जों नोंथांमोना थांबानो जाबाय दे खबर ला थांनानै दे थांनानै खबर ला दे जेरैखिबाबो दै खंखरिया नामघराव बेयाव थां 10टा बाजियाव दे नै बे न'खराबो 7 नम्बर न'खर ओमफ्राय दादिनि नामा मानिक बर' लिरोना मानिक बर' बेबो मोननायनि मोन्थाय दं आरोना स' सिगां माने मानसिया गैयामोन आरोना बेखायनो एसे थालांबाय जानो हागौ स' दा मोनबानो जाबाय जाहाथे सरकारनिफ्राय नै दादि मोनाबो बिदिनो खेलिमेलि जाबाय थादों नामनि माबा माबि फैसा हाबाखै बिसनाबो नै न'खरा बेनो बिसनाबो मोननांगौ आरोना सरकारि न'खर बैथिंजाय जोंनि मन्दिर दं नै बे दादियाबो मोनाखै न' बिसोरबो मोननायनि मोन्थाय दं आरोना सरकारा अननानै होबानो जाबाय आरो सरकारा ইয়ে বিনম্ৰভাৱে অনুৰোধ কৰোঁ যাতে সেই অৱস্থা নাই তেখেতলোকক যাতে চৰকাৰী ঘৰখন পায় সেই আশা থাকিল
नै बेबो नखरा मोननायनि मोनथाय दं आरोना बिसोरबो मोनाखै सिगां बिसना डकुमेन्ट प्रब्लेम दं आरोना बेनि थाखायनो थालांबाय बिसोरो जिअ'टेक खालामनो हायासै नै लास्ट न आंनि आंगो आदानि माबा नामफोरानो खिलिमिलि जाना दं न फैसा हाबाखै दाबो नाम खिलिमिलि उपाधि लास्ट खिलिमिलि उपाधियाबो खिलिमिलिनो लास्ट बेनो स' गाइस आंनि दायित्व आं खबर होनानै फैबाय दायित्व हिसाबै एसे मानसि हिसाबाव स' बिथांमोननि दायित्वआव दा थांना थाङा आरो लोगोसे जायफोरा लिस्ट बानायनाय जायफोरा राजनितिकआव गिदिंबाय थायो दोलाव बिसोरमोननि दायित्वआव लिस्ट बानायनाय स' माखासे खामानिया जाबाय सरकारनि जिअ'टेक खालामनाय खालामै स' मोनबा मोजां मानो होनबा सरकारनि अनसुंथाइ आरो जायफोरा नखरखौ दिन्थिबाय नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय गोबां माने मोननायनि जुक्ति दं आरो बिसोरहा मोनथाय दं आरो एकदम गरिब गुन्द्राफोर स' बेखायनो खावलायो जाहाथे सरकाराबो होयो बे अनसुंथाइखौ बिथांमोना गोजोननाय मोनगोन मानो होनबा न' खाथियावनो सोरबा जुदि मोजां मोजां न' लुबाय थायो सरकारनि न' लुबाय थायो बिसोरनावबो दुखु जायो एसे दुखु मोनो जों मानो मोना होननानै स' बेखायनो जाहाथे जोंनि राजनितिक दलाव गिदिंफ्रावबो मोजां सार्भे खालामनानै जिअ'टेक खालामनानै जाहाथे बिथांमोना न' लुनायनि सुबिदा खालामनो हायो बेखौनो खावलायनाय थाबाय लोगोसे आंनि टपिकआव जायफोरा जोबजासे नायबाय बिथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोर गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो जेसेबां हायो नोंसोरनि थुलुंगानि थाखाय बिदिनो मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो हागोन लाबोनो सेस्था खालामगोन एबा दिनैनि टपिकआ बेनोसै सबायबाय सिउ नेक्स्ट ब्लग